थांनाय 28/4/2025 खालि तारमाने बे भकपुर बोरिथारि बाक्सा जिल्लानिफ्राय चेन्नाइआव खामानि मावनो थांदोंमोन आरो बे चेन्नाइआव खामानि मावनो थांनायाव बे रङियानिफ्राय आप टु जा माने चेन्नाइआव कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन आरो बेनिफ्राय बे माने रङियानिफ्राय थांबा थानाय समावनो जा मोनसे राजमन्द्रि होननाय तारमाने स्टेशन दोङो अन्ध्र प्रदेशआव बे बिथांखौ बेयाव माने लोगोफोरा तारमाने ओंखारनानै ट्रेना ओमफ्राय बिथांखौ लेट जानायाव माने गारना थांनाय खोनादों जोङो आरो बिनिफ्राय बै ट्रेना थांनायनि उनाव बिथाङा माने बहा थागोन बहा मागोन जानानै बे राजमन्द्रि होननाय बे स्टेशनावनो बिथाङा माने गायब जानाय रखम जादों आरो बिथांनि नामा बुद्ध स्वर्गियारि सोरजों थांदोंमोन जों खोनानायाव खनजित स्वर्गियारि आरो मिथुन बर' बिथांमोना खाथाम थांदोंमोन बे खाथाम थांनायनि गेजेराव बाखि सानैया मोनहैबाय जायगायाव जेरै कम्पानियाव आरो बिथांखौ माने मोनहैनाय जायासै होनना जों खोनानो मोन्दों आरो दासिमबो तारमाने बिथांनि मबाइला सुइच अफ बे सुइच अफनि थाखाय न'खरा दा कानेक्सन खालामबाबो जेबो उदिस मोनाखै जोङो दा लकेल पुलिस स्टेसन बरमायावबो जोङो एजार होबाय एफआइआर होबाय बिथांमोनाबो माने नायबिजिरनानै बिथांखौ नागिरना होगोन होननानै जोंनो बिथांखि होदों आरो जा रंगिया स्टेसनावबो जोङो मोनसे एप्लिकेसन होनाय जादों मैयानो ओमफ्राय बिथांमोनाबो बुंदों जों बिथांखौ जेरैखि हायाबाबो माने सिसि केमेरा फुटेजाव नायनानै बिथांखौ जोङो नागिरना होनायनि लाहार फाहार खालामगोन होननानै जोंखौ आसा खालामहरदों आरो बुंहरदों आङो खोलाखैनिफ्राय फैबाय थाबा थांफागोन लोगो आंखौ होनबाय बुथुआ गाबोनो चेन्नाइआव थांगोन आदै इनि ड्रेसखौबो सुना हो होनबाय मानसियानो थिग नङा इ मानो चेन्नाइआव थांनांगो आं एख' मिथिया इनि आं ड्रेस सुवा होनबाय इनिफ्राय गोसोआ फोथायदिया आङो फैनानै इनि ड्रेसखौ सुना दोनबाय इनिफ्राय आरो इयो आंखौ फैनानै होनफैबाय आयै नोङो 2000 फैसा बुथुम चेन्नाइआव थांबा आंखौ नोङो नुनाय नंला होनना बुंबाय इनिफ्राय नों मावनो दांनो टाइम जानायखाय नों मानो गारना थांनो नागिरदो था न'यावनो होनना बुंबाय इथ' थांथारबाय अखानायै 5ता बाजायाव थांबाय थेवबाबो आं शिव मन्दिरखौबो खुलुमना थांनो होदो गारियावबो थिखांना फैहैदो गारि माने रङिया नैयाव एल्ट' लाबोदोंमोन नालाय एल्ट' इसोरो रङियासिम थांदो रङियासिम थांना ओमफ्राय रङियानिफ्राय मा टाइमाव चेन्नाइनि गारि गाखोदो इखौ आं मिथिदिया आरो बेनिफ्राय खनजित स्वर्गियारि बेनिफ्राय मिथुन बर' बेनिफ्राय ओजों मेघालयनिफ्राय आरो ओइ खासिया माखासे लाबोदों इखौ आं मिथिदिया लोगोफोरा होनदो नोङो गारियाव इयो नुदो बुथुआ अखारना थाबाय होननानै जोंहानि बिबनांनि फिसालाया होनदो गारियाव ओमफ्राय अखारना थालांदोनो होनबा आं फन खालामहरबाय इयो होनदो बुथ' नों माथो गारिनिफ्राय अखारखालायना थादोनो नों दा माबोरै थादो होनबा मिथुना अनलाइनाव टिकेट दानना हरनानै आङो गारियाव गाखोफिनबाय बेनिफ्राय मिथुननियावबो आं फन खालामहरना होनबाय आदै माबायाव गारियाव गाखोबायनो दे इयो आं तिथिदो इनि मबाइलदो तिथिदो आं रायलायबाय दा तिथिखौ इयो मोनबो रोंथारा मोजाङै लाना फै होनना खोथाहरदो आङो आदै एख' सिन्था खालामनाङा ओरैनो लेखाय आङो हरनि बाथ्रा हरनि 10टायाव आं उरुफिनबाय इदि जादो बाबु इनिफ्राय इखिनियानो इयो माबोरै अखारख्लायनाय इसोरबो मिथियानो दाबा मोनसेनि मानसियानो मिथिदियानो इसानि खनजित स्वर्गियारिया होनबायनो जे बुथुआ अखारख्लायलांबाय एजेन्टआ बोराबबायनो बुथुआथ' उथिथारदो माबोरै अखारनो हायो इनिफ्राय उनाव नायफिनबा बुथुआ अखारमारदो गैया इनिफ्राय इसोर नागिरदोंमोन मोनदियानो इपिने आरो गारियाबो सलायबाय नालाय इदि जादों दा फन खालामदोंमोन ना फन खालामदोंमोन हराव फन खालामनायाव हरनि एथायालासिनो फना इदोबो रायलायजादो आंदोबो रायलायजादो एथायालासि इनिफ्राय मिया फुंनिफ्राय मबाइला रिसिभ जायो माबा रिं जायो मबाइलखौ रिसिभ खालामा रिसिभ खालामैनो ओमफ्राय 11ता बाजानिफ्राय इनि मबाइला सुइच अफ दासिमालासिनो सुइच अफ